फैनायाव सोरनिबा फैसा बेग गनानै थालांदों नै जों मोजां मानसिना दंना गैया नायलाय सोरनिबा फैसा गनानै थालांदों नै गारामा राननायनि मुलि मोनबाय नामा ओंखाम जाखांला बे माबानि गगामनायनि बै गारामा नायरा जादो माबानिसो इयो मा मुलि मोनखो गगा मोननायनि बे जाबाय गारामा राननायनि ओमफ्राय दा जों दंफैयो जाहैबाय थुक्राझार 97 एनुवेल कनफारेन्स जानाय जायगायाव बेवहाय गोबां मानसिफोर थाफैनायनि दङमोन आरोना गाइसमोन दा बेवहाय गोबां मानसिफोर गोजान गोजाननिफ्राय थाफैनायफोर दंमोन बे सभा देरा लुनानै थाफैदोंमोन बेहाय दा बेखौ जों बेहाय सिफायफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ सिफायखांनायनि उनाव जों थांफिनगोन गावबागाव न'आव दा ओमफ्राय बे सभा न' सिफायफैनायाव बहुद मानसिफोर दंमोन नालाय बेवहाय जों मा मोनखो नोंथांमोना नायलांनो हागोन बेवहाय जों रांबो मोनदों सोरनिबाखौ आरो गोबां बेफोरबायदिनो सार्टिफिकेट आरो मेडिसिन अनेक बुस्थु मोनदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नै बुफायनांगौ ओरैबो फुल दंजोबबावखाय नै नायलांदो फारि फारि नायलाय बेसेबां खामानि मावनांगौ जों नै थाफैग्राफ्रा गावबा गावनो सिफायना गालांबा मेल्ला खामानि मावनांनाय नङामोन आरोना जों गावबागाव गामिनि नै दे मावदो दे नै ओरै दङ फैसा नागिरदों बिथाङा ओरैहाय फैसा नागिरदों नामा मोनदावनायखाय मावदों गेन्द्रा नोंल'सै जोंनिया मावग्राया देन्जार मावखायो बिथाङा नै दानस्रोदबायखायल' नायखाया रावखौबो नै बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामना होदो देन्जार मावथारो 1 घन्टाबो नाङाखिसै नै 20 मिनिटआवनो फुरा स्रां लांदां जाजोब्बाय दा देन्जार मावग्राफोर दंना नै जों गामियावबो आधा घन्टाबो लायासै आधा घन्टानि सिगांनो डाइरेक्ट जोब्बायानो जाबाय खामानिया ना मा ओरै गंनैल' दंसै बे गंनैखौ सिफायखांबाथाय जोब्बाय खामानिया आरो बोसोरसे खालमासि नङाबा गैलाबो दे थाब बोसोरारि सभा आरोना गाइसमोन नै दे रावबो मावाखिसै गासिबो थांजोब्बाय जोंल' मावसिगोन आरो बेखौ दा दे मा बुस्थु दं इनाखन्दा माथो इनाखन्दा फिसा दानि बोरो गुरै खारदों गुरै इनाखन्दा फिसा दे नायनोसै होथारदोंना दे गारामा राननायनि मुलि मोनबाय नामा ओंखाम जाखांला बे माबानि गगामनायनि बै गारामा नायरा जादो माबानिसो इयो मा मुलि मोनखो गगा मोननायनि बे जाबाय गारामा राननायनि ओमफ्राय ओंथिया गारामा रानजोबोनो बुंलाय रानजोबगोन गारामा राननायनि मुलि मोनदों नै मानि डकुमेन्टस बनानै थांनांगौ मा बुस्थु जाखो बे सोरनि सार्टिफिकेट जाखो बियो मा बुस्थु सार्टिफिकेट गनानै थांनांगौ सोरनिबा सार्टिफिकेटबो मोनदों अनेक बुस्थु सभा न' सिफायफैनायाव सोरनिबा फैसा बेग गनानै थालांदों नै जों मोजां मानसिना दंना गैया नायलाय सोरनिबा फैसा गनानै थालांदों नै मेरलाथार 1500 दं ने 1520 थाखा दं दा सोरनिबाफोर गलांदोंबा नै लांनो हागोन नै बिदिनो 1500 बेसे गुवारमोन नै मावजोब्बाय जोबजोब्बाय लांदां जाजोब्बाय ओरैहाय दंमोन औ
मा मोनदों नायनो नोंबो मोनलायबाय बेसेबां 150 मोनलायबाय नै सासे आरोबाव 150 दहायनिफ्राय नागिरगासिनो खामानि बिथाङा दा मोनमारबाय नै लामायाव मेन लामायाव सिमराव गनो हमनो खोमा ओरैहाय सोर मा मोनखो सवा देरा सिफायफैनानै नै सासे बिदि मोनदों जाहैबाय 50 फैसा नै बियो जानोबो सनखौ नुवाखिसै माथो नै गोलैबाय 1999 निनो खामानि जोबनानै दा नै गारियाव गाखोफिनलायबाय जाहैनोसै जानानै ब्लडनोसै आरोना गाव गावबागाव न'आव